दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि दैदेननायाव गोजौ फरायसालि आरो जौसिन गेजेरारि आनजादाव बयनिख्रुइ साबसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय सा 11 फरायसाफोरखौ गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म थुलुंगायारि बान्थाजों बरायनाय जायो आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि दैदेननायाव जिल्लानि सिङाव बयनिख्रुइ साबसिन नम्बर लानानै गोजौ फरायसालिनि आनजाद आरो जौसिन गेजेरारि आनजादाव उथ्रिसारनाय सा 11 फरायसाफोरखौ बरायना थुलुंगा होनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। रौतानि BICCनि नब्लाङाव खुंनाय दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जथायै खुंनाय बे हाबाफारिखौ बेखेवो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि लोगो नेहाथारि तुमन ब्रह्म बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि आरो गसाइगाव BEd कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'आ। हाबाफारियाव हांख्राय हरजानाय फुंखा सुबुं महरै बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर मेन्डेला बिथाङा। हाबाफारियाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि अश्विनी स्वर्गियारी, लेङाइ आफादगिरि फतेन्द्र बसुमतारी, गाहाय नेहाथारि जगत चन्द्र ब्रह्म, गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बारग' आफादगिरि माजबाद समष्टिनि बारग' MLA बिथां रकेश्वर ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धोरोम हारिमु आफादनि नेहाथारि दिमुसा ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि आफादगिरि बिदांस्रि ब्रह्म आरो गोबां गेदेमा सानसुमै सुबुंफोरजों लोगोसे दिथागिरिफोराबो बाहागो लानाय नुनो मोन्दों। दिनै थारैनो गोजोननाय मोन्दों दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादजों लोगोसे मिरु ब्रह्म धोरोम आफाद, आइजो आफाद आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बे हाबाफारि खुंनाया जोबोरै मोनसे थुलुंगाथाव हाबाफारि बियो। बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनो जोङो नाजादों। जों बयबो मिथिगौ फांसे बिफां गायोब्ला बेखौ रैखाथि होनो थाखाय जोङो हासार होयो, जोङो बेरा दुमो। थिग बेबादिनो जोंनि फरायसाफ्रा जाहाथे मोजां लामाजों गोजान लामा थाबायलांनो हायो, देरहासार जानो हायो, बेबादि थांखिजोंनो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा मोनसे गेदेरथार हाबाफारि खुंदों। बे समाव आङो फरायसाफोरखौ बुंगोन, गेदेरफोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ, बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासंनांगौ। मानो होननानै बुङोब्ला बिमा बिफानि बाथ्रायावनो दङ थांनानै थानायनि फिल'सफि, फोरोंगिरिफोरनि बाथ्रायावनो दङ थांनानै थानायनि मोनसे फिल'सफि। जेब्ला जोङो जोनोम जाजेनो अब्ला जोंनि बिमाया, जोंनि बिफाया जोंखौ आसियाव हमनानै थाबायनो फोरोङो। जेब्ला जोङो राव रायलायनो सोलोङो अब्ला बिमाया बिफाया जोंखौ बोसोन होयो, गाज्रि बाथ्रा दा बुं, गाज्रि राव दा खोनासं, गाज्रि खामानि दा माव होननानै जोंखौ बोसोन होयो। जेब्ला जोङो फरायसालियाव थांनो सम जायो अब्ला बिमा बिफाया जोंखौ बोसोन होयो, सिखार आरो लेखा फराय। बे सिखार आरो लेखा फराय होननायावनो हाबनानै दङ मोनसे मोन्थोर। दा बेफोरबायदि मोन्थोरखौ जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा खोनासंनांगौ। आरो जोङो मिथिनाया गोनां जे दिनै जाय गुरु बाबानि मुङाव बे बान्थाखौ होदों दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा, गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म। बे गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ सासे ओरैबायदि सुबुंमोन जाय सासे धोरोमनिल' गुरु नङामोन। बिथाङा थुनलाइ फोथाराव थुनलाइ सोरजिदों,
गेलेमु फोथाराव खामानि मावदों, समाज फोथाराव खामानि मावदों, हारिमु फोथाराव खामानि मावदों। बिथाङा मेथाइ खननो, मोसानो, दामनो देनोबो गोरोंमोन। बिथाङा जोंनो मोनसे लामा दिन्थिलांदों, समाजखौ जुदि फोसाबलांनांगौब्ला मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो आखाइ होनांगौ, बेखौ जोंनो दिन्थिलांदों। जाहाथे गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि सान्थौआ थांनानै थायो, बेबायदि थांखिजोंनो दिनै जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा बे खामानिखौ मावबोगासिनो दङ। उननि समाव जोङो मिजिंथिदों गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि जि सान्थौ, बेयो जोंनि समाजाव मोनसे मोजां गोहोम खोख्लैनो हाथों, बिथांनि सान्थौआ थांनानै थाथों। बेखौनो आङो मिजिंथिदों आरो इसोरनि खाथियाव आरज गाबदों। आरो आङो बुंबावगोन जोंनि लाइमोन फरायसाफोरखौ जे जोंनि फरायसाफोरनि आखायाव, गोबांनि आखायावनो मबाइल फन दङ। जाहाथे बे मबाइल फनाव AK-47 खौ बोरै बानायो, एटम बमाखौ बोरै बानायो, बा गाज्रि भिडिअफोरखौ जोङो बोरै बबेनिफ्राय नुयो, बेफोरबायदि मेसेजखौ जाहाथे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स बा गुगोलाव थांनानै नागिरा, बेखौनो आं खावलायदों। मानो होननानै बुङोब्ला बे मोनसे इलिगेल। दा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ जोंनि थाखाय बिराद मोजां मोजां इम्परटेन्स, इउसफुल इनफरमेसन होनो हायो, जायखौ लानानै जोङो दावगानो हायो, जायखौ लानानै जों मोजां मानसि जानो हायो, जायखौ लानानै जों डक्टर इन्जिनियार जानो हायो। बैफोरनि इनफरमेसनखौसो जोङो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स आरो गुगोलाव नागिरनांगौ, बेखौनो आङो खावलायदों। आरो जोबनायाव आङो फरायसाफोरनिसिम बेखौनो बुंगोन जे गावनि जायगायाव थानानै मोनसे सिमांजों नाजाथाबनानै खस्थ' खालामनानै आवगायलाङोब्लानो देरहासार जानो हागोन। देरहासार जानाया जन्मगत नङा, बे हेरिडिटारि नङा। सासे थेला आवलानि फिसाजोआबो डक्टर जानो हायो, बेखौ जोङो गोसोआव लानांगोन। गोजोन्थों। जोङो बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ खुंबाय थाखायो। जोङो देग्लायहाय नैबे रौता सारियालिनि BICC मोनसे थावनि दं। दा बेवहाय जोङो जोंनि उदालगुरि जिल्लायाव ब्रह्म धर्म नखरनिफ्राय गासै बर' बिजोंनियाव फरायनाय साबसिन साबाखौ जों बरायो। आरो जोंनि सेबानिफ्रायनो गुबुन गुबुन बिजोङाव फरायनाय थायो, इंलिस, एसामिस, ब्रह्म नखरनिफ्राय बेफोरनिखौबो जोङो साबायै जों बासियो। आरो मोनसे CBSE बर्डजों जाय उन्दै उन्दै हौवासा हिन्जावसाफ्रा फरायो, बिसोरखौबो जोङो साबायै बरायो। गासै सा 15 जायो, खिन्थु जोंहा बे बोसोराव एखे सेम नम्बरखाय जोङो सा 17 फरायसा फरायसुलिफोरखौ जों बरायनो बेवहाय खाबु मोनदों। दा खोब गोजोननाय मोनदों जोंहा मानोना देग्लायनि बे 7थि जोंनि जे बरायनाय हाबाफारि, बेवहाय मिरुआबो गावसिनि 4थि जोंनि जे गुरुदेब जगेश्वर आफा गुरु बाबानि मुङाव जे बरायनाय हाबाफारि लायो, बेवहाय बरायफानो मोनदों। बेनिखायनो जोङो जोंनि जि आलासि लिंहरनाय बे आफामोनाबो जोंजों बाहागो लाफैदों। आरो खोब बेसेन गोसा बिबुंथिजों बे आफामोनाबो गाव गावनि बिबुंथिनि गेजेरजों हाबाफारिखौ जाफुंसार होबाय। जोंनि उदालगुरि जिल्ला आरो मिरुनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद जयैनो जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो मोननानै जों गोजोननाय मोनदों।